बोथोरफोराबो सान्दुं दुंबाय होनबाबो गोसाद्राय दुंना होथारो हायमा। मा आबै? औहाय आबौ, नै जोंहा बेवहायनो दसे जिरायथ'नोसै हायमा। बेवहायनो एसे बार नांस्रा नांस्रा जिरायनोसै दसे। आरो नै हानोमबेनि संनायफोरखौलाय माबायदि मोनजाखो आबौ? आंथ' एसे गोथावसो मोनखादोंना आबै। आंनाबो जानला मोनलासैहाय आबौ, बांद्रायबो संनो रोंलायलाङा नोम्बे बुरिया। हानोमैयासो खम गोथाव सङो नङा होमबा? आइ संनायाबो गोथाव जायो, नोंनियाबो गोथाव दा? दे बिदिबालाय आबौ सना, हा गोथाव जादोंबालाय गोथावानो जादोंसै आरो। आबै। आबै, नों हजों जोंजों थांबा ना मोजां जागौमोन, गावहा थाङासै दा? थांनायखौलाय सानोमोनहाय आबौ। नोंहाबोथ' आरो सम सम लिंहरबायानो थाखायोमोन। आंहासो सोलाबाना। होमबाथ' आंबो जि गोबाव थाखासिगोन ना नोंसिनाव? नोंसिना नङाहाय आबौ, बेबोथ' नोंनि न'आनो नङा होमबा? नोम्बेनि न'आ नोंनि न' जाया होनबा? नंगौथ' आबै। आबौ सना बे नोम्बेयानो गोजानाव लांबायबा नोंखौ जोंनिफ्राय। उन्दैयावबो बामनोबो मोनबायबायासै आं खेबसेबो नोंखौ आबौ। नों आंखौ बामनो लुगैदोंमोन आरो? बामनो लुगैया मानो जानो आबौ, बेबा नोंबा उन्दैयाव माबायदिमोन? दाथ' आरो नै एसे देरनानैसो नुबाय दा गावखौ, सेंग्रा गिदिरानो जाबाय माथो गावहाबो। आंथ' गोथाव गोथाव जाखायो दा आबै, बेखायनो थाब थाब सेंग्रा देरबायना। आयु आबौ सना आंनि। आबै, ओमफ्राय नों बुंनाय देनाय, आं सोरनि बायदि लादों? आयु आबौ, लानायाथ' नोङो बिफा आखल गाज्रियानो लादोंमोन एसे लानायालाय महरा। लानायाथ' एसे आबौ, नोम्फानिनो एसे लादों आरोहाय। बेनोथ'। नाथाय जेबो नङा दे आबौ, महरफोरालाय बिदिनोसै, बिमानि एसे बिफानि एसे लाखाथारो, नङा होनबा? नाथाय मा खालामनो, नोम्फायाबो एसे मा होनबावनो आरो बेखौलाय। आबैनावनो सोंना लानोसै खोमा आङो र'। आबौ, गोलोमबायसो नामासै नोंलाय? न' सिङावबो फांखानि बारखौलाय बेसे जानो, एसे बाहेरानि बारखौबो जानांगौ आरो। आबै। आबौ। नोंनाव माबा मोनसे सोंगौमोन दा? बुंनायसाय। आं जेखौ सोंगोन बेखौथ' नों मिन्थिखायो। हाबाब, मा बाथ्रासै बेलाय? आबै, बे सोरांमोननि न'आ बबाव? आयु, मानोसै आबौ? देनाय खिन्था आबै, आं मिन्थिनो लुगैदों आरो। दा नोंमाया मिन्थिबा रायगोनहाय आबौ, माबोरै मा होनना खिन्थाबावगोन आं? खिन्थाना आबै, जेबो जाया दे। आं ओरैनोसो सोंदोंना। दे होमबालाय आबौ, नै नाथायबा खिन्थु नोंमानो दा खिन्था दे, मिन्थिबाय? जागोन दे आबै। बे नोम्फानि न'आलाय बिजनियावनो, टाउनावनो जायो आरो। आरो एड्रेसा आबै, नोमाजों मिन्थिबा हले हाब रायजाखागोनसै आङो। थांनायालाय बिदिनोसै, आंबो थाङोमोन आरो गोदोहाय। नाथायबा मानोथो सोंखो नों आबौ? सोराङाव आंनि बाहागोखौ दाबिहैनो आं आबै। मा? बेबोथ' मिन्थिदोंना आबै, आंबो दं होननानै। आबौ सना, माथो बुंनाय जाखो बेलाय? आं ओरैनोसो बुंदों दा। सोराङासोन? फैगासिनो र' आंबो। बेफोरबायदि मानसिखौ गोसोखांनाङा आबौ, आंथ' गोसोखांखाया दा आबै। नोंसोरनि फारसे जुदि अननाय दङमोनबा, बिदि खालामगौमोन नामा बियो? आंनि आइ सनाखौ दुखु होगौमोन? एड्रेसखौथ' मोनखाबायानो आङो र'। थाबैनो एन्ट्रि मारिगोन र' आङो। आबै, जाम्बा जाम्बियासो गोसोखांबाय थागोन दा बे सोरांखौ? आयु। आबै। दे आबौ दे, बे नोम्फानि बाथ्राफोरखौ दोनथ'दो। नै, ओमफ्राय साहाजोंलाय मा जानो नों आबौ दिनै बुंनाय? आबै, आंथ' गासिबो सोलिखायो दा। दे होमबालाय, मायबा नङा मायबा मोनसे बानायनोसै दायो साहाजों, मिन्थिबाय? दे आबै। इसान, जिराय बरिंसो मोनबाय नामा नोङो? सरि दे, आंहाबो खामानियाव एसे बेस्थ' जानानै रायलायनो समखौनो मोनथ'आसै। नंगौना?
होमबाथ' नोंखौ रागा जोंनांगौ ना मा खालामनांगौ आं दायो? गैया दे होमबालाय रागा जोङो ना मायो नोंनि गोसोसै। प्लिज माखौबा? आया नंगौथ'। ओमफ्रायथ' जोंहा नानिखौबो रायलायनो खिन्थाबाय आङो। गैया लाजियोसो बेहाबो। आंखौनो लाजिबाय आरोना। बिदिनो बेनाबाथाय। आरोथ' जुरि औ सार। बा माथोलाय ओमफ्राय खाफालाव गोजा सिन्दुर समायदोंमोनथ' माने बांसिन समायना नुदोंमोन आरोना। समायना नुदोंमोनसो आरो होमबा माने समायना नंला? नङा माने नोंखौथ' जेरैखि जायाबाबो समायखायो दिनै जोंहा सानाबानि बिमा। एसेबांबो नङा दे। नंगौ दे नों हाजारखि बुङा मानो। नङा दे नों हाजारखि बुङा मानो। जारलासो जागोन नोंजोंबो जुरि। नङा जारला नङा महा जारलासो जागोन दा। दै आरो नोंबो। नाथाय बे सिन्दुरखौ मानो लाबाय थादों नोंलाय? मानोथ' आरो जेबो सोमोन्दोआनो गैलाबालाय माथो होमबा? बेफोरनिबोथ' गोनांथि गैलाना। नोंसो बेखौ एसेबां इम्परटेन्ट सानदों नाथाय बेबा नोंखौ मा सानो दायो? जे सानो सानबाय थाथोंसै आरो बियो। औ सोमोन्दोआथ' बिदिनोसै आरो गैनायालाय गैखाला जेबो अब्लाबो माने मानसियाथ' दाबो दङ ना बेखायनो खोमोथ'वाखै दे आरो आङो। आरोथ' जोंहाथ' फाथैनायबो बैसोआखै नालाय। दाथ' आरो बेबो गुबुनजोंसो दंखायोबालाय माथो डाइरेक्ट फाथैलाय बिसिखादो बेजों। नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आं जुरि। बेखौथ' एसे सानबावनांगोन र' आङो। ओइ माथो सानला सानलिबाव बेलाय? नोंनि खिन्थानाय बायदिबाथ' मानसिखौनो रागा जोंनानैसो दंखायो दा आंबो। माबायदिथो नोंनि फिसायालाय नायगौमोन आंबो खेबसे। जाय गावनि हिन्जाव थाखानानै दस्राखौ लाग्रा बियो माबायदि हौवालै बेलाय नायगौमोन आं खेबसे। जुरिलै एसे सानदोरा नोंनियाबोथ' लाइफआ बाखि दंबावोना दायो मेल्लानो। जेखियानो जादोला जोंहाथ' आरो दायो गावबागाव लाइफआव बिजिखाना। आरे बेखायनोथ' बुंबाय आङो। माथो लाब बिनि निसानिफोरखौ लानानैलाय दाथ' बे नोंजों दङ ना मायो? नंनायाथ' नंगौ आरो नि गासैबो मोन्थायखौनो बेथ' आरो गुबुन हिनजावनोसो होखाबावबाय। बास होमबालाय माथो बात खतम। लाब गैयालै जुरि बेफोरबायदि हौवाजों थाबाय थानो रिलेसनाव। सार आंनियाथ' आंनि बेफोरबायदिनो सोलिबाय थाखासिगोन नाथाय जोंनि गामियाव फैनानै एसे इन्जय खालामदो। आरोथ' सारा बुङोबालाय नोंनोबो सोरबा लोगोरिखौनो स्राय नागिरनोसै नामा? माने थाबैनो नोंनाबो उलुलुलु जाथोंसै आरो सार। ओइ जुरि नङा दालाय? जानला मानला बुंखायोलै नोङो। जानला मानलाखौ लानायाव गैयाना आङो। आंजोंबोथ' एसे मिलायनाय जानांगोन ना। आंबो मोजां मोननाय जानांगोन। दे मोनगोन दे सार सिन्था जानो नाङा आरो। आथ' जोंहा आइयाबो जि फाग्लिखाहाय सार। माबाफोर बुंग्रोला बायोबाबो जेबो साननो नाङा दे आरो। दे जेबो नङा माथो जानो आंथ' मोजांसो मोनदों माथो। मादैखौ गोसोआव जि फैयो माने बेनाबो एकदम बेखौनो बुंलाबायथारो आरो। आंथ' ओमफ्राय इन्ट्रेस्टसो मोनथारदोंना माने एकदम आइ बायदि मोनखायो आरोना। नंगौथ' आरो। नंगौना सार? खेबसे डक्टर मोजांजोंबो देखायखानो सानबायमोन आं आइखौ। आं लांनोसै नामाथाय? होमबालाय आं माबा मोनसे खालामनि ना? रायलायनायाथ' आं डक्टरजों सासे रायलायखाबायमोन। बेहायनो लांनोसै नामा? खेबसे लांग्रोना नायनोसै माबायदि जायो। आंबो थांफानांगोन नामा माथो? नांथ'ला दे सार। नङा माने थांफानांगौबाथ' जेबो नङाना। आंहाबो आरो खामानि गैथ'खायामोन। आंनो लांनानै फैनोसै दे सार। माने लोमजानायाबो बेना ओरैनो हामो ओरैनो जाफिनबाय थायो मा जाखोबा। ओइ आबासना नोम्बैखौ डक्टरनियाव लांनो आङो। औ बेथ' मोजां खोनासं आंनि खोथाखौ। नों जेरावबो थांलाबायनाङा दे। जागोन दे आयै। दाथ' सिनायै मानसिजों रायलायलाबायनो नाङा दे आबा। मादैजों थाबाय था। आंथ' जेरावबो थांखाया दा आयै। रावजोंबो रायलायखायाबो। ओं बे थासोना आरो सोरबा सिनायै मानसि नुबाथाय मादैनोल' खिन्था नों रायलायनाङा। न' सिङावबोथ' थाबाय थानो हायाना आयै। नोंल' थाब फैबानो जाबाय। इस आंनि आबासनायाबो। दे बाहेरायावबो था आरो न' सिङावथ' थाबाय थानोसै नागिना। माथो होनबावनो आबा नोम्बैयाबो लोमजालुबाय थायो गेजेर गेजेर बेखायनो दिनै नायखाथारनोसै डक्टरनाव मोजाङैनो। आयै आबैखौ मोजां डक्टरनाव देखायना लाबोदो। थाथ' दे आबा दायो मेथाइ लाबोगोन दे नोंनो। दे। आच्छा इसोरांनि न'आ होमबा बेनो आरो। बा आसोल मा सानामोनलै नोंलाय? आइजों आंजोंखौ आउट खालामनानै
Ai có đây dựng aram thành sandeng nङा होमबा माबोरै नुयो आंबोथ' नायनो ना नोंखौ सोरां बाबु जाबाय दाना राजा थांसै दा ना थांथ' आं दानो आबु जुरिया मिन्थिनांगौबाथाय सेसलाय बाबुजों सानैबो आमाय नों गारियाव थाहैग्रोलाय आं दसे थाना फैगासिनो दं दे थाब थाब न'आवबोथ' थांनांगोन ना दे आं गारियाव नेबाय थानोसै दे दा फैदो नोङो दे आमाय आं फैगासिनो दं आबु जुरिया मिन्थिथारनाङालै हलेबा नङाबा आंखौसो रायनाया जालायथारगोन बियो नोंथ' आंनि देखियाना आयै जेबो नङा दे होमबाबो आंनि बिफा गाज्रिखौथ' नायगोन आं खेबसेबाबो न'निफ्राय सोरबा सासे ओंखारबानो जायोमोन दा आयु नै न'निफ्राय ओंखारबासो एसे गोजोन मोनलायथारोसै माथोलाय दिनै आबै फिसा गैथ'यैखायसो नङाबालाय न'निफ्रायनो ओंखारनो गोसो जाबावासो आंनिया सोरथाय बे न'निनो सोरबा सासे जाखागोन दे बेयो आयु बेलाय सोरथो गथ' जाखोसै आंथ' सिगां नुफेरबायाखैमोनहाय जोंनि न' खाथियावबोथ' बिदि रावबो गथ' गैयामोन सोरनिथो फिसा जाखोहाय बेबा ना सोरखौबासो नेदों जाखो ना माखो बेबा जोंनिबोथ' सिनायनायबो नङाहाय हा मानोथोबा गसंबाय थाखोबा दहाय एसे खाथियाव थाना सोंहैनि आङो हा सोरथो जाखो बिदि हारसिं थानो नै बाबु सोर जाखोमोनबा बेवहायलाय मानोथो हारसिं थाबाय थाखो नोंलाय आंथ' ओरैनोसो बेरायफैदोंमोन हा नोंस्रा न'आलाय बहाथो जोंनिथिंजायथ' नुफेराखैमोन आङो ना सोरनावबा आलासि जाफैदों ओंहो आं बिथिंजाय थायाना हामफ्राय सोरजोंथो फैया नोंलाय आंथ' सासे आमाइजों फैदोंमोन दसे बेरायफैबाय आं बिथिंबो आमायाबो बे खाथियावनो दङ दा होमबालाय बाबु ओमफ्राय आबै नोङो हा नै आंनालाय न'आ नैबेनो ना आबै नों होमबा बे न'आव थायो औहाय आबौ बे न'आवनो थायो आङो होमबाथ' बियो आबै आं जा दै गांदोंमोन नोंसिनाव दै लोंनो हागोन ना नै हा बेखौबो सोंलायनांगौ ना मानो हाया जानो आबौ दे आबौ दे होमबालाय फैदो न' सिङाव दै लोंहैदिनि आबै माथो नोंसिनि न'आ जा गिदिरखा न नंगौना आबौ आरो सोर सोर थायो आबै बे न'आव मानसियाथ' बांद्राय बुरजा गैनाया गैया आबौ आरे बा होमबाबो न'आनो जे गिदिरखा नोंसिना दे ओमफ्राय नों न' सिङाव हाबनो थु दसे जिरायनोबा सा लोंनानैबो थांजागौमोन न' आं साहाखौ लोंथ'लाना आबै आयु हामानोसै आमाया दा बहा थांखो सानगोन ना आंखौ दैखौल' लोंलांनोसै आंनि आबै बिदिबा न' सिङावबो थांला आबौ थांथ'ला आङो दे होमबालाय नों थाथ' दे दै लायना फैनि आङो दे होमबा नुबायना नोंनि न'आवथ' एन्ट्रिबो मारिखाबावबायसो आङो दिनैथ' हाबथ'ला र' आङो नाथाय सानसेबाबो फैफिनगोन आङो आया माथो आया उन्दै सासे दै लोंनो होनना बुंदोंमोन लायो माथो गैयानो रावबो ना थांबायसो बेलाय गथ'आ आय' बेसोरा दै गांदोंमोनदां मानोथो थांखोबा दै बिनानै न' सिङाव लिंदों होनदोंमोन माथो आया हाबफैयाखैसोनो सोरमोन बेबा ओहो दे आरो माथो खालामबावनो थांनायखौलाय लोंलांबाबो जागौमोन दा गथ'आ मानोथो बिदि थांखो माथो दै गिलास लानानै माथो खालामबाय थाखो नोंलाय बावलाय
खोनादोंमोन सासे गथ' दै गांदोंमोननो दाना दै लानानै फैबाय आङो गैला मानसियानो सोरथोमोनबा बे गथ'आलाय नङा माने आइयाबो सिनाया होनदों ओरैनो लामायाव लोगो मोनदोंमोननो ओरैनोसो बुङाखैथ' नङाबा बिमा बिफा लेंहरबाय खोमा आरो बेखायनो थांबाय बुजि मोनला आरो दे थुदो सिङाव थांनोसै होनबालाय आंना सनायासोबा माथो माला फैबावनांगौ जाखो नों सासेखौ गोसोखांलायबाय नोङो गोसोखाङा जायो नामा फिसाजोखौनो आयै डक्टराबो मा बुंहरदों एसे गावखौनो गाव जोथोन लानो खिन्थादों मोजाङै जोंथ' मा माखौ टेनसन लायो फालाय नोंलाय हो बेफोरावनोथ' लोमजायो मा बेराम जालाबायो आंथ' आरो बासैहाय आइ डक्टराव फैनोनो आरो मुलिफोरखौथ' जानोनो एकदम बास्राखायो आङो खोब बिदि होननानै जागोनखाय नोङो दाथ' आरो बहा खारना गबावनो नोंथ' आरो डक्टरनावबो लाबोबाय मुलिबोथ' हरखासिगोन डक्टरा बुरजानो दामानो गोरलै गथ' बायदि लाजाखाया दा नोंबो आरो मुलिफोरखौ आयै खेबसेनो जाबानो जोबनायानो माथो जानो नोंसो मोजाङै हामगोन दा आयै लोमजानायबो नङा दा आरोथ' देखायबाय नालाय खेबसेनो मोजां डक्टरनाव देखायखायाबा माब्रैथो जानो नि बेबायदि लोमजालुबाय थानाय बियो ओइ आइ नोंखौसो बिमा बायदि मोनलायलांबायहाय आङो बुंनायफ्राथ' बिमायानो लाजाखाया दा आलायथ' बिमा नङाबा माथो आंलाय साननि बिमा दे आयै नोंनि फिसाजो माथो जादो सिगां नोंनि टाइमा जोब्बाय दायो आंनि टाइमसै आरो नोंखौ मोजाङै जोथोन लाखिनाय मोजाङै नायनाय आंनि खामानिसै फिसाजोनि मिन्थिद' नंगौथ' आइ बे सिन्था जानाङा आयै गासैबो थिग जागोन नोंबो लोमजागासिगोन दे एबार आंनि बेटाखौबो बेफोरबायदि लोमजालुबाय थाबाथाय एकदम लांखायोसो आं डक्टरनाव आबौआ थांनो बाया होनदा आबालाय बहा गनो बेबो मालाय थांखायो बेखायनो बेबो थ' बेफोरबायदि बेमार आजार जायोबा खम फैसायाबो थाङो नङा होनबा आइ फैसा थाखाखौ लानानै जेबो सिन्था जानाङा नोङो बेमाराल' मोजां हामथोना माथो जादों बेलाय आरोथ' आयै नों सासेनाव दायो एसेबां गोहोथ' फैखाबाय दा नोंखौ मोजां डक्टरावबो देखायनो हानाय दे ओमफ्राय डक्टरा मुलि लायनो खिन्थादोंमोन ना बेफोरखौ लायना फैनोसै आङो बेनोथ'हाय आइ दे होमबालाय थां लायना फै जिरायनानै थाथ' होमबा दा बिनिफ्राय ओंखारनानै साहाफोर लोंलांनोसै दे आइ होमबालाय बेफोरखौथ' जि बुरजा लिरना हरदोंमोनहाय आयै दा जायखिजाया लायनोसै दे आङो लांनायाथ' लांगोन नाथाय नोंसो जानो बासिगोन नङाना बेनोथ' लोमजाबाय होनबाबो जि जानला मोनथारहाय आङो मुलि जानांगौखौनो मुलि जायाबाबो एसेबो हामनो रोंबायहाय ओरैनो हामो लोमजाफिनो उफाय गैया आरो दिनैहाय आइनि मुलिफोरखौनो गासैबो मोजाङै सोंखानानै लांखाजोबनोसै जाहाथे उनफोराव प्रब्लेम जाया आरो ओरैनो बारिबो फैबाय थानो हाया आंनि मामि सनायाथ' एकदम आं बायदियानो लागादों ना माया हो आरे फिसाजानो नोंनि थाबालाय मानोथो नोंनि बायदि जाया जानो मा मामि सना एलिशा मामि माबोरै मोनदों डक्टरनाव फैनानै जोंनालाय सानाया गिखाया दा ना गिखाया दा नोङो माथो गिनांगौ ना सना नोंनि आफाया जेरावनोसो दंखायो दा बिदिबा मा सोराङा फिसाजो मोनबाय आयो सना नोंजों थाब्लाथाय बहाथो आंजों बाम जाबावनो बेलाय आंबा आरो बामनोनो हाखायाबा ना मामि सना नोंजोंथ' आरो माथो होनबावनो सोरां फिसाजोखौ मोनबाय होनबाथाय जेबो दुनियायाव जेबो नांजाखाला आरोना नोंहाथ' आंनि जिउसो दा माथो नांबावो आंलाय ना सना ना बिदिबा नों आरो सासे गथ'नि बिफा जाबावबाय सोरां मावजि बुन्दा बेनो नोंनि थुरुलाबा बे साला बेफोरखौ स्राय नायनो फैनाय जाबाय आङो मा नुनांगौमोन मा नुखोहाय सोर दखरा साला नोङो गथ'नि बिफासो जाबावबाय सोरां आगोना मावजि बुन्दा होना आङो मावजि बुन्दायानो थाखासिगोन नोङो सोरां मालायफोरा दैबानाजों बेसेबां खस्थ' भुगिनांदों आरो बेहा हो गथ'सो स्राय मोननानै दङ नायगोन बे थारेंखौबो आङो नायखागोन आं सोरां खौबा बिराद अनसोफ्लादों न' माखौबा बिराद अनसोफ्लादों मानसिखौथ' नायबा आरो दुखु बायदिखौ नुवालै साला माथो आरे बा सोरां बा नोंसाजोसो मोनबावलायबाय नोङो दायो आंनि आबा साना मिथिबा मा साननांगौ गावनि बिफाखौ इसोर मोजां जादों आं बेयाव गैयानो बेफोरबायदि समखौथ' नुवासै
사랑, 다니아도 덕터 선문화에서 강물문, 제도 가시고 지겐 동어. 다 레스토랑फोराव हाबलांसै नामा? दे होमबालाय दसे हाबलांजागोन ना बेखायनोथ'। आरो फैदो आंजों बाम जानोबा। साना, बाम जानो आंजों। आंनि मामि सनायालाय नोंजोंलाय मानो थांनांगौ जाखो मामि सना निफ्राय गोजान जानानै नंमार गोसो मायाजोंनो खुसि दंमारो बियो थिगखौनो बुजिदों आं सारां नोंखौ मिथिबायना बे ब्रकरा साला फा नोंसोरो बोरैबा मोनलायदोंमोन देनाय गोसोआ जुरिखौसो माबा खाथियावनो दं बायदि मोनलायदोंमोन आं नाथाय बेलाय बेहाय मा खालामब्रा मालाय बेसेबा गोजानावसो दंना आंनि ओइ जाम्बा न'आव थाङा न'आवबोथ' थांनांगौना थुदो थांनोसै मामिना बिमायाबो नेगासिनो बियो थुदो थाब थाब थाङाबा आरो मानो होबाय थाखो बिथिंलाय हा जेबो नङाथ' दे होमबा थुदो आरो